आं नैबे जोंहा आसाम आयेन बिभागनि मानगोनां बिस्वजित सारा जिहेतु जोंनि एसे अनसुंथाइ हरदों आं बेखौ गोजोननाय मोनदों मानोना होनबा जोंहा नैबे लामाया एकदम गोग्लैसोना थानाय जों अखा हायोबा जोङो साइकेल बाइक सालायनो हाया दा जों बेखिनि अनसुंथाइ मोननायखौ आं गाहाम नांदो आरो बिथांनिसिम आं साबायखर बावहरदों मानगोनां बिस्वजित सारनिसिम बेसेबां गोलाव लामा बेयो ओरैनो 1 किल'मिटार जागोन जोंना बे रिलिंसिम 1 किल'मिटार आरो दा बेयाव 10 साखादो जोङो डाम्पार मोनबा जोंनो अनसुंथाइ हरदो आरो जोंबो एसे खरसा खालामनानै जोंबो बाय रायजानो मावनाय जाहैदों बेखायनो दा जिखिनि एसे मोनदो जों जथेस्थ' माने गाहाम मोनदो आरो आं गामिनि प्रेसिडेन्ट बे सिमलिगुरि गामि गोजोननाय मोनदों बिथांथिं आं जोंनि सिगां बहुद जोङो जेनेबा बिपिएफनि समावबो जों बेखौ हमनो हायासै बेखायनो दा जितु बिथां सारा बिस्वजित सारा जितु माबा हरदों आं बेखौ साबायखर बावदो এটা কাম কৰি আছে কিহৰ কাৰণে আমি ৰাস্তাৰ মানে আমাৰ যেহেতু আমি গাঁৱৰ মানুহ আমি বহুত অসুবিধা পাওঁ মানে ৰাস্তাত যেহেতু চাইকেলেৰে হওক বা আমাৰ গাড়ী ঘোঁৰা কিছুমান বেমাৰ আজাৰ বা হ'লে আমাৰ কিছুমান এম্বুলেন্স আহিবলৈ অলপ অসুবিধা পায় কোনে দিছে এইটো বিধানসভাৰ অধ্যক্ষই দিছে কোনটো কি নাম শ্ৰীযুত বিশ্বজিৎ দৈমাৰী ছাৰে এতিয়া এই যেহেতু কিমান দূৰলৈকে কাম হ'ব আমাৰ এইটো হ'ব 4খন মিটাৰমান হ'ব নেকি তেনেকুৱা তাৰপিছত তেওঁক কি ক'ব এতিয়া তেওঁক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব লাগিছে আৰু এতিয়া ভাল লাগিছে যিটো কাম কৰা হয় এতিয়া ভাল লাগিছে বুলি ক'ব লাগিব বহুখিনি জাগাত কৰি আছে তেওঁ হয় কেনে তেওঁৰ কাম কাজ বৰ্তমান ভালে পাইছো ভৱিষ্যতে কি আশা কৰিব ভৱিষ্যতে যাতে আমাৰ গাঁওখনৰ ৰাস্তা পদূলি ভালে হওক আৰু আমাৰ যিহেতু অসুবিধা পাই আছো সেইবোৰ যাতে সুবিধাবিলাক আমি পাওঁ সেইটোৱে আমাৰ ৰাইজৰ ফালৰ পৰা আশা ৰাখিছো सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन